जाहाथे जोङो बे 2030 सननि गेजेरावनो जोङो बड'लेण्ड सेपारेट स्टेटना जायो। जुदि बिथांमोना थिरबोला लानो हायोब्ला आसामनि थागिबिफ्राबो गावनि कालचार हिसाबै जोङो जिनाखि अस्त्रफोरखौ बाहायोमोन गोदो इन्डिजिनास हिसाबै बेफोरखौ रिकगनाइज खालामनांगौ। जोंबो जों थिरबोला सिखा बेफोरखौहाय दाहाल थुंग्रि बेखौबो जों लानो हायो। माने जिनाखि फरेस्ट डिपार्टमेन्टआ माखासे एक्सनखौ लादोंमोन जे इभिक्सन खालामनायनि थाखाय, दा बेखौ जोङो बाख्नायदों आरो जोङो माबा खालामो, इनकारेज खालामो बेबायदि खालामनांगौ एस पार ल'। ओमफ्राय लोगोसे आङो बेखौनो बुंगोन सरकारखौहाय, बेफोर गासैबो जानायनि खारनानो जाहैबाय सरकार। बे आयेनखौ जुदि सरकारा आखरे आखर मानियोबानो बिदि घटना जाया आरो बिसोरबो थानो हाया आरो बेखौहाय इभिक्सनखौहाय एकदम लिगेल प्रसेसआव थाङो। दिनै क'क्राझारनि अल बड' एक्स मिलिटारि फर्सनि अफिसावहाय नुजाफैनो हानाय मानगोनां गुबुन गुबुन प्रेस मिडिया आरो इलेक्ट्रनिक मिडिया आरो प्रिन्ट मिडियानि नोंथां लोगोमोन, दिनै जों इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसाम लोगोसे अल बड' एक्स मिलिटारि फर्स जों जयेन मोनसे प्रेस मिट खालामनो नाजादों। आरो जोंनि बे प्रेस मिटनि गाहाय उद्देश्य जाहैबाय जों मोनथाम इस्युखौ लानानै बे प्रेस मिटखौहाय खालामनो होननानै हांख्रायनाय जादों। इसु हिसाबैहाय जोंहा फार्स्टआव दङ थांनाय बावैसो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामनि जानानै, गासैबो बर' रायजोनि जानानै, गासैबो ट्राइबेल माहारिनि जानानै आङो UNFCCC नि मोनसे प्रग्रामावहाय एटेन्ड जाहैदोंमोन। बेयो जाहैबाय क्लाइमेट चेन्जनि क्लाइमेट उइक 3 इउएसए करियाव। आरो बिनि उनावहाय मोनसे आयदाया जाहैबाय जोंहा बावैसोनो जानानै थांनाय जाथावै घटना, जेनाखि रानिखाथा फरेस्ट रेन्ज अफिसखौहाय बुख्रुबहैलायदों, नै बिनि सोमोन्दै एसे बुंगोन। ओमफ्राय लोगोसे आरो जोंनि जेनाखि लं स्टेन्डिं डिमान्ड बड'लेण्ड सेपारेट स्टेट बिनि सायावबो, आरो लोगोसे अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि जेनाखि माखासे सांगठनिक खामानिफोर स्ट्रेटेजिफोर लादों, बेफोरखौहाय नोंथांमोननि दारै रायजोफोरनो फोरमायथिनाय जागोन। दा गिबि सेन्टारावहाय बे जोंनि जेनाखि प्रथम इस्यु बेखौहाय आं बुंग्रोनो सानबाय। बे जाहैबाय थांनाय 19 तारिख एप्रिलनि 19 तारिख ओइदिनखालि आङो साउथ करियानि इउसु एक्सप' होननाय जायगायावहाय थांदों। बेवहाय आंखौहाय बे UNFCCC जायखौ होननानै बुङो इउनाइटेड नेसन्स फ्रेमवर्क कनभेनसन अन क्लाइमेट चेन्ज, दा बिथांमोननि प्रग्रामावहाय आङो थागिबि हिसाबैहाय, आसामनि थागिबि हिसाबै मिथिजानायखाय आंखौहाय थागिबिफ्रा माबोरै थायो, जोङो मा मा नलेज दं बेफोरखौ बुंथिनो, माने आंखौ ओरैबायदि हांख्रायदों इन्डिजिनास नलेज हल्डार ओमफ्राय प्रेक्टिसनार होनानै आंखौ हांख्रायदों। बे प्रग्रामाव थांनानै आङो जोंनि बर' हारिया, जों जे थागिबि, जोंनो जे प्रथम, जोंनो जे बे आसामनि हानि मालिक, बेखौ बुंनायजों लोगोसे जों जे मिथिंगाजों माबोरै मिलायनानै थायो, नेचारजों जों जे माबोरै मिलायनानै थायो, जोंनि जिनाखि दैलि जिबनावहाय जों जिनाखि बाहायबो बेफोर गासैबो जे नेचारनि एगेन्स्टआव नङा, नेचारनि फेभरावहाय जोंनि जिनाखि दैलि लाइफ, बिनि दारैनो जोङो क्लाइमेट चेन्जनि थाखाय एसे अबदान होबोगासिनो दं, बेखौबो खोन्थादों। जेरै जोङो बेवहाय खोथा फैयो जोङो खेथि खालामनाय, माइ गायनाय, काल्टिभेसन हिसाबैहाय जोंथ' फ्राय 80% दा कृषक जानानै दं। दा बेफोरबायदि खेथि मावनाय, आबाद मावनाय बेफोरखौ खोन्थाबाय। ओमफ्राय जोंहा इन्डिजिनास नलेज हिसाबै जोङो जेनाखि बान्दो थेयो, इरिगेसन, जायखौनाखि इन्डिजिनास इरिगेसन होननानै बुङो, दा बेफोरखौ खोन्थादों। ओमफ्राय जेनाखि जोङो क्लाइमेट चेन्जनि दारैहाय जोङो जेनाखि दैबानाफ्रा माने एकदम जोङो जायो, जोङो मिथिनो हायै बोथोरावनो अखाफ्रा हायो, जेला गरम जानांगौ अब्ला अखा हायो, जेलानाखि अखा हानाङा बे समाव अखा हायो, जेलानाखि एकदम रानसावसाव जायो, बेफोरबायदि
दैज्लां समावनो जे रानस्राव जायो बेफोरबायदि गासैखौबो जोंबो जे भिक्टिम जानानै दं बेखौबो जों खोन्थादों। ओमफ्राय थिग बेबायदिनो बिथांमोना खोनासंदों। लोगोसे आरोबाव आङो खोन्थाबावदों जे जोंनि एरियायावहाय जोंनि फरेस्टनि हा जा बा बेल ब्लकनि हा जा बहायबो बिथांमोना नन इलिजिबोलफोर इलिगेल इनक्ल'सारफ्रा इनक्ल'स खालामनानै दंफैयो। फरेस्टखौहाय डिफरेस्टेसन खालामबाय। ओमफ्राय थिग बेबायदिनो जोंखौनो जोंनि जायगायावहाय माइन'रिटि खालामबाय आरो। ओमफ्राय लोगोसे आरोबावहाय आङो बै मोनसे आयदायावहाय फैबावनायसै। बे इस्युआ जाहैबाय जोंना दाख्लै बे जानानै थांनाय घटना रानिखाथा फरेस्ट रेन्ज अफिसखौ जे बुख्रुबहोबाय माखासे टि ट्राइब्सनि मानसिफ्रा बिसोरो गावसोरखौ आदिबासि बुङो खिन्थु बिथांमोना आसामनि नर्थ इस्ट इण्डियानि आदिबासि नङा। आसामनि आदिबासिया जोंसो। आदिबासिया हिन्दीयावहाय इंलिसाव बुङो इन्डिजिनास। ओमफ्राय दा जुदि जोङो नायोब्ला फरेस्ट रुलार्स एक्ट 2006 बिनि मथे नायोब्ला बिथांमोना सासेबो बेवहाय फरेस्टआवहाय थानो मोना। दा बेनिखायनो जोङो नोंथांमोननि दारैहाय जिनाखि फरेस्ट मोनसे मेसेजखौ होनो गोसो माने जिनाखि फरेस्ट डिपार्टमेन्टआ माखासे एक्सनखौ लादोंमोन जे इभिकसन खालामनायनि थाखाय दा बेखौ जोङो बाख्नायदों आरो जोङो माबा खालामो इनकारेज खालामो बेबायदि खालामनांगौ एस पार ल'। ओमफ्राय लोगोसे आङो बेखौनो बुंगोन सरकारखौहाय बेफोर गासैबो जानायनि खारनानो जाहैबाय सरकार। मानोना सरकारानो आयेनखौहाय मोजाङैहाय फालिया। जुदि फरेस्ट रुलार्स एक्टखौ फालियोब्ला फरेस्ट रुलार्स एक्ट मथे थाङोब्ला बै बिथांमोना जायफ्रानाखि फरेस्ट अफिसखौहाय बुख्रुबहैदों मानसिफोरखौ बुथारनो थाखाय नाजादोंमोन दा बिथांमोना बे हायावहाय खुनु राइट्स गैया। मानोना बिथांमोना एकर्डिं टु फरेस्ट रुलार्स एक्ट 75 इयार्स थानायनि प्रुफ होग्रोनो हानांगोन। बे 2005 सननि 13 डिसेम्बरहालागै थानायनि प्रुफखौ होनो हानांगोन। अब्लासो बिथांमोना बे हानि अधिकारखौ मोनो। खिन्थु जोंनि थाखाय ट्राइबेलफोरनि थाखाय जोंनि थाखायबा 2005 सननि 13 डिसेम्बरसिम बे हायाव फरेस्टनि हायाव थाबानो बे हाया जोंनि जायो ना बिदि लिरनाय दं। बे आयेनखौ जुदि सरकारा आखरे आखर मानियोबानो बिदि घटना जाया आरो बिसोरबो थानो हाया आरो बेखौहाय इभिकसनखौहाय एकदम लिगेल प्रसेसआव थाङो। लोगोसे आरो मोनसे खोथाखौ आं दिनै नोंथांमोननि दारैहाय डिमान्ड खालामगोन सरकारखौ। बिथांमोना आसामनि इन्डिजिनासानो नङा, बिसोरो थागिबि नङा। दिनै बिथांमोना आदिबासि मोनसे टाइटेल लानानै अल इण्डियाआवहाय बिसोरो दिनै आसामाव फैनानैहाय गावसोरनि जिनाखि कालचार हिसाबै बुङो थिर बोरला लायो, सिखा माबा लायो, बिसोरखौ लानानै बिसोरो गोसोबादि बेरायो। मानो दिनैहाय भारत सरकार आसाम सरकारा मानो दिनैहाय मोननै आयेन खालामखो? दिनै जोङो आसामनि थागिबि मानसि जोंनोबो दङ कालचाराव, जोङो जं लायो, थुंग्रि लायो, दाल लायो, बोरला थिरबो लायो जोङो। दिनैहाय बै समावहाय जों गोसोखाङो आन्दलन समाव सिखा खंखाइ गंसे लानानै जोंखौ होसो होसो एरेस्ट खालामोमोन, गावथारोमोन, बुथारोमोन, बुनानै जेलाव जोबनानै दोनहैयोमोन। दिनै बेखौनो बुंदों जुदि बिथांमोना थिर बोरला लानो हायोब्ला आसामनि थागिबिफ्राबो गावनि कालचार हिसाबै जोङो जिनाखि अस्त्रफोरखौ बाहायोमोन गोदो इन्डिजिनास हिसाबै बेफोरखौ रिकगनाइज खालामनांगौ। जोंबो जों थिर बोरला सिखा बेफोरखौहाय दाहाल थुंग्रि बेखौबो जों लानो हायो। आरो जुदि जों लानो मोनाब्ला बिथांमोनखौबो इमिडियेट बेन खालामनांगौ। बे मोनसे जोंनि डिमान्ड। लोगोसे दा बड'लेण्डनि सोमोन्दैहाय जों मोनसे खोथा इउटिउबनिफ्राय मोनसे खोथाखौ बुंनो गोसो। बेखौहाय एसे उनावहाय अल बड' भलन्टियार फर्सनिफ्राय मोजाङै एक्सप्लेनेसन होगोन। दा जों हिसाबैहाय जोंबो अल बड' एक्स भलन्टियार फर्सजों जयैनो जोङो बे बड'लेण्ड नांगौ होननायखौहाय जोङो मावबोगासिनो दङ, बिथांमोनखौ सहाय खालामगासिनो दङ। जाहाथे जोङो बे 2030 सननि गेजेरावनो जोङो बड'लेण्ड सेपारेट स्टेटआ जायो। दा बिनि थाखाय जोङो माखासे स्ट्रेटेजि लादों। बेखौ डिटेल्सैहाय बिथां अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि मानगोनां लिडारफ्रानो बेखौहाय फोरमायथिथोंसै।